Này लोगोफोर मा ना मोनबोखो नै ना सितल संख्रि साखिनोसै लोगोफोर नै संख्रि साखिना आंखौसो होबाय आरो रान्दिनियाबो हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहोनानै लाग्रा थाबाय आरो बुथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि दिनाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै आं मा भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव गोदानै सोरबाफोर नायफ्लांनोबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे आरो बेल आइकनखौबो दाबायनानै गालांबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय दिनै माने बिराद गेदेर पार्टि लाखिदों न'आवनो जा लोगोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय मा सङो मा खावो थौदो बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर दाउ लकेल गोदाग्राया गोदागासिनो दं लोगोफोर ओमफ्राय दाउ लकेलखौ माथाम बुथारबाय आरो ओमफ्राय नै मासे गोदाखांबाय ओमफ्राय नै मानै आरो लोगोफोर नै ओजोंहाय आरो बिजावजालिफोरा नै लाफा मैगं सायगासिनो दं आरो लोगोफोर ओमफ्राय लाफा मैगंजों माने ना संगोन आरो लोगोफोर खारदै बुथुआबो माने लोगोफोर लाफा खारदैजों ना संगोन आरो ओमफ्राय ना लायनो थांग्राफोरा मोनफैथ'वाखैनो मा ना मोनबोगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय मा ना मोनबोगोन ओमफ्राय नै बेटायाबो जि हाल्लाखा आरो ना हग्राफोरा मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय मा ना मोनखो नोंथांमोननो एसे देखायना होलांसै आङो अबे नाया वाव माइसि गिदिर ना मोनबोखो हा सुबिर नै लोगोफोर मा ना मोनबोखो नै ना सितल ओमफ्राय जोंहा ओमफ्राय नै सितलबो लाबोबाय ओमफ्राय मा होनो इखो फौकाबो लाबोबाय नै मा गिदिर ना बिराद गिदिर ना लाबोबाय लोगोफोर जोंहा दिनै माने न'आवनो पार्टि दं आरो फिसा पार्टि न'खरावनो लाखिदों लोगोफोर दाथ' आरो जोङो गोजान लामा थाबायनानै बा बेरायनानै भिडिअ लाबोनो हाया ओंखायनो माने न'आवनो एकदमबारे पार्टि आरो मजा लोगोफोर नै जाहा बिबनाङा दाउ लकेल एवबाय दङ लोगोफोर ओमफ्राय आलु इसे होगोन ओमफ्राय नै इमाखा दाउ लकेल गोजा लोगोफोर टेस्टि जाखागोन आरो ना दिनै मजा लोगोफोर ना गोदानायफोरा सावरि लिंलायदो लोगोफोर नै ओमफ्राय ना गोदानाया जाथ'वाखैनो आरो नै मासेया गोदान दंबावो सितला गोदाजोब्बाय फैसा गैला ओइ बाल्थिङावबो दे मोनबायानो लोगोफोर नै दाउ लकेला दुन्दिया एसे होस्रोना होबानो मोनबाय फोरानबावो नामा एसे संख्रि साखिनोसै लोगोफोर नै संख्रि साखिना आंखौसो होबाय आरो रान्दिनियाबो बरिया बरियायैनो ना एवनायाबो जाथारनोसै लोगोफोर नै ओमफ्राय माबाखौ खारदै गोबाबखौ न' सिङाव माने संबाय दं आरो ओमफ्राय नाखौ एवफ्रामना लाखाबाय ओमफ्राय दंबावो ओजोंहाय आरो खानाय गुसुंफोराबो ना एवगासिनो जगदिस एवबाय दं आंनाथ' इसिङाव थानानै बुथेजोब्बाय इसिङाव जिबायसा थुङा जाखादों लाथ'वाखै आंहा खान्थासे संखाबाय लोगोफोर लाफा खारदैखौ बेनिफ्राय नै आंना खारदै ओंख्रिया जाबायबो आरो ओमफ्राय ना एवफ्रामनानै माने रुखुमना होसिगोन लोगोफोर खान्थासे थिब संबाय लोगोफोर ओरैनोबाबो न'नियानो बुरजाखा नालाय ओमफ्राय ओरैनो माने आलासिफोर लेंहरनायजों आरो बांसिन बुरजा संबाय आरो लोगोफोर नाखौ होना होनोसै लोगोफोर नै ना खर'आबो मोनबाय नै लोगोफोर जोबलाय लांबायसो नै भिडिअ लागौनो मबाइलखौनो दांनो सोलाबलायलाङा दिनैनि पार्टियानो जाहैबाय लोगोफोर माने डिसेम्बर मासा थांनोसै नालाय निउ इयार फैसिगोन नालाय लोगोफोर खनसे स्रां पार्टि जानो होननानै नै बिहामजो माखाखौबो लिंबाय न'नि गोजानो रावबो गैया लोगोफोर न'निनो गोजा बेनिफ्राय ओजोंहाय आरो नै जा बिथांमोनाबो ट्रेक्टराव खामानि मावबाय थायो बिथांमोनखौबो माने निउ इयारनि स्र' जाहोनो होननानै एकदमबारे धामाका खाना आरो लोगोफोर नै ओमफ्राय ना सितल एवबाय दङ आफिमोना जों बिहामजो जायो जोंखौ बिखुमजो जायो आरो लोगोफोर ओमफ्राय नै ना सितल एवगासिनो लोगोफोर ओमफ्राय जाथ'वाखैनो जानाय लोंनाया ओजाहा रेडि बिथांमोनाबो
संनाय खावनाया रेडि जाजोब्बाय आरो लोगोफोर एबार नै जानाय लोंनायनि लाहार फाहारसै आरो लोगोफोर ओजाहा नै बेसेबा जमा जमा आरो जानाय लोंनायनि लाहार फाहार ओमफ्राय नै जजालियाबो जोङो हेपि आरो बेसेबा ओमफ्राय माखा दासो माने आलासिया मोनफैबावदो आरो लोगोफोर नै आसलि आलासिया इसोरसो आरो लोगोफोर जोंहा माने बिहाव बिखुनजोनि माने खानदान एकदमबारे मोदाय मासेनि लोगोफोर लामा बारनायनि नै ओमफ्राय आब'आ जोंनाव फैना मारै मोनदो मोजां मोनदों मोसालाबायबाय बिबोनांफोरजों बिराद फुरथि आं नोङो मोसानोनो मोजां मोनानो गोदान बोसोराव बेफोरबायसानो इन्टारेस्ट थाबासो बोसोरसेया इन्टारेस्ट थाङो आब' ओंखायनो जों दा इन्टारेस्टयैनो थांनांगौ आरो मोसालाबायनांगौ इन्टारेस्ट थानांगौ होमबासो आरो जाथि बंख'फोरा मोजाङै थायो गावस्रालाया बिदिनो ज' जाथि जमा खाना जानांगौ नालाय फैबाय आङो बिबोनांफोरजों मोसानो ओंखाम जाहोबाय लोगोफोर जानायनि लाहार फाहार एसे मोनालायबाय आरो फुंनिफ्राय संनानै खावनानै मोनालाय लांबाय दासो जानायनि लाहार फाहार जाबाय ओमफ्राय दा